हामबाय चिनी जत मीडिया फाइसक फैनाय रकनो पहिले हामबाय मारो तेबे हामबाय मारो चिनी र फाइसक फैजे चिनी युथ आईपीएफटी नि एजीएस प्रदीप देवर्मा ते फाइसक फैजा कियं टंग चिनी ऑफिस सेक्रेटरी युथ आईपीएफटी रवि देवर्मा जों तिनि नि प्रेस मीट हेगेबा कक कसार मंग हेबा आवाय मंग खायन थांमानि कारण के मोसे फाइनाय बेसकांनि डिसेम्बर 4 तारिख को पार्टी आईपीएफटी नि कायसा मास गैदरिंग खुमलुंग टंगो मनि बागै सारा त्रिपुरानि जत सिनि खुंथाय बाररक फाइदि आईपीएफटी नि लगे तेइसे फाइदि तेसे खरां कटर खेचिनि जे मानथाय सकथाय सिनि मेन टारगेट चिनि त्रिपुरालेनो सांलायनि बागै बेसकांनि 4 तारिख डिसेम्बर जत सारा त्रिपुरानि बरकनो चिनि युथ आईपीएफटी नि तरफ থেকে फाइदि हनै जों कसार बजागाबो चिनी नाय खुमलुंग ठीक बाजार नाय म जागा रक जत सामुंग रक चलै दं ताबो चिनी तिनि बाहायनि जों प्रोग्राम व थांबाय फैगा जागा खुमलुंग गुरि फैगा अमायखन जे 7 तारिख नि एसे जों जागा सामुं खायनो थांना खाय दंनाय बसकानि जाते 4 तारिख नाइट थक सारा त्रिपुरा आईपीएफटी नि बिसिंति तेसे चांगा खलायबै सिनि त्रिपुराले नटे बे कटर के तिलां थावन बागै जत्त फायन बागै नेरन थानिबा जत्त न कबक जाव 4 तारिख नि प्रोग्राम ब जागाबो अंनाय कयटा समय अंनाय ते नगराय साल साबा दंनाय 4 तारिख नि प्रोग्राम चिनि 11 टा नि सिमि प्रोग्राम चैनाय खमलुंगो ते फाटारनि बररक न जों इनभाइट खायजाक बर फाइसक फैनाय आसाम हास्टेट नि चिनि यूपीपीएल नि आदं सं फैनाय तेबो फैनाय चिनि एनएमएनएस नि सेंट्रल लेवल नि बर अकरा रावबो फाइ दङो मुनिबांगै जत्त जों जाते कार्य जा जत्त सामुं सालसैया कालायबै जत्त फाइन बागै कबक मुं जत्त थानि रखर जाव